হেলিকপ্টার আইছে মই মিছা কোৱা নাই হেলিকপ্টার আহি পাইছে মানে পইচাৰ প্ৰব্লেম তেল ভৰাৱাৰ জানে তেল ভৰাই পেলাই আহিব পৰা নাই নহলে হেলিকপ্টাৰ লৈ আহিলে হয় নেক্সট টাইম চেষ্টা কৰি আছো নিৰ্বাচনত আপুনি হেলিকপ্টাৰ দৌৰাব আৰামছে কেইখনমান দৌৰিব এবাৰ আপ টু গহপুৰ যাব ভালুকপুং যাব জয়চিটি যাব এই যে 9 মাইল এই बाटासिपुर बेलसि मथथे सब दैदेनगिरि आरो आफादगिरि आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि जे थासारि जोबोद गाज्रि थासारि बिथांनि जे मिडियायाव बुंबाय थानाय बाथ्राफोर जोबोद लासिंसिं बाथ्राफोर बिथाङा खनथाम सिफ जालांनायनि उनाव बिथांनि बाथ्रा बुंनायफ्रा दिनै सारा आसामावनो मिनिथाव सासे कमेडियान बायदि बाथ्रा बिथाङा बुंगासिनो दं जों बर' हारिनि सासे दैदेनगिरि मोनसे समाव बड' लिबारेशन टाइगार्सखौ बिथाङा दैदेनबोदों हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय जोङो मोजां बाथ्रा खोनानो लुबैयो बिथांनि बे कमेडि खालामनाय बिथांनि मिनिथावना बाथ्रा बुंनाय बेजोंहाय बड'लेण्डआ जौगाया दैदेनगिरि आरो आफादगिरि आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि जे थासारि जोबोद गाज्रि थासारि बिथांनि जे मिडियायाव बुंबाय थानाय बाथ्राफोर जोबोद लासिंसिं बाथ्राफोर बिथाङा खनथाम सिफ जालांनायनि उनाव बिथांनि बाथ्रा बुंनायफ्रा दिनै सारा आसामावनो मिनिथाव सासे कमेडियान बायदि बाथ्रा बिथाङा बुंगासिनो दं जों बर' हारिनि सासे दैदेनगिरि मोनसे समाव बड' लिबारेशन टाइगार्सखौ बिथाङा दैदेनबोदों हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय जोङो मोजां बाथ्रा खोनानो लुबैयो बिथांनि बे कमेडि खालामनाय बिथांनि मिनिथावना बाथ्रा बुंनाय बेजोंहाय बड'लेण्डआ जौगाया बर' हारिहा जेबो मुलाम्फा जाया गुबुन हारिफ्राबो जेबो मुलाम्फा जाया बिथाङा फैगोन 5 बोसोराव नैबे बिसायख'थियाव गेलेनानै देरहामारोब्ला 5 बोसोराव मा मावलांगोन मा खालामगोन बर' हारिनि थाखाय मा खालामगोन बिटिआरनि थाखाय मा खालामगोन बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि थाखाय मा खालामगोन लाइमोनफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय मा खालामगोन बेफोर बाथ्राखौ बुंनांगौ बिथाङा बेखौ बुङाबालानो बिथाङा हेलिकप्टार बाखियाव लाबोदों थाव सोनो गैया हेलिकप्टार आरो माबा माबि होननानै जे कमेडि खालामबाय थादों कमेडि खालामनानै बिसायख'थि बिथाङा देरहानो हानाय नङा बिसायख'थिया जोबोद सिरियास बाथ्रा बिसायख'थिजों जोंनि इयुन दालांनांगौनि बाथ्रा जोंनि इयुन जोलैनि सिमांखौ मोगथां खालामनांगौनि बाथ्रा दङ जोंहा बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो पृथिबीनि गेजेरावनो जौगासिन सारियाव लाबोनायनि मोनसे जोंहा सिमां दङ बर' हारिया 5,000निफ्राय बांसिन मुंख्लं जानायनि उनाव रोजा सुबुङा बेंगुरा जानायनि उनाव जेल जानायनि उनाव दिनै बिटिआर जों मोनदों बेवहाय सासे कमेडि खालामग्रा मानसिनि आखायाव जोङो मिनिथावना मानसिनि आखायाव जोङो बिटिआरखौ हगारनानै होनो हाया आरो बिथाङा खोन्थानानै होथों रायजोनो बिथाङा मा परिकल्पना दं मा बिथांखि दं मावनो थाखाय दिनैहाय जों आसामाव थांबानो जोङो गुबुन हारिजों रायलायोबा इन्टेलेक्सुवेलजों रायलायोबा बयबो हाग्रामा महिलारि सारखौ मिनिनानैसो रायलायो बुङो जे बिथाङा जोबोद कमेडि खालामनो हायो होनना दा जोङो बे कमेडि खालामनायजों जोङो माखासे जेरै बार बारोबा हाद्रि बिरफानाय खान्थाल बिलाइफ्रा बिरफानाय साल बिलाइफ्रा बिरफानाय बायदि माखासे बिरफाग्रा मानसिफोर दङ दा बिथांमोनखौबो आङो सिरियास जानो खावलायदों जोङो जिहेतु दिनै बिटिआर इलेक्सना फैथारगौ बे बिसायख'थिया फैगौ समाव 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा मावखो बे हिसाबखौ होनांगौ जोङो 5 बोसोराव मा मावखो बे हिसाबखौ अलरेडि रायजोनि गेजेराव होबाय जोङो बड'फा सुपार 50 मिशन खालामबाय जों 3,50,000निबो बांसिन न'खरफोरनो हा राननानै होबाय जोङो आलारि सोरांनि गेजेरजों मन्दिर गिर्जाफोराव जोङो 2 लाख रां होबाय जों अनसाय बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्थियाव बोसोरसेयाव 200 आइजो फालांगिफोरनो 5,000 खरि होबाय जोङो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्थियाव 200 फरायसा फरायसुलिफोरनो गरिब न'खरनि फरायसुला फरायसुलिफोरनो जों 5,000 रां माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000नि 25,000 किस्तिखौ जों होबाय जोङो हिसाब होनो हायो जों मा मावखो दा बिथाङा 17 बोसोराव मा मावदों बे हिसाबखौ होआबालायनो ओरैबा ओरै माने नास्राय बायदि बेलेन्टलाबायनानै बिथाङा कमेडि खालामनानै रायजो राजानि स्क्रुटिनिफ्राय बारग'नो हाया रायजो राजानि बिजिरनायनिफ्राय बिथाङा बारग'नो हाया बिथांनि समावनो हायेस्ट मानसि थैदों जोंनि बिटिसि आवहाय बिथांनि समावनो हायेस्ट जाथि जनगोष्ठीनि गेजेराव दाङाबाजि जादों मानसिफ्रा रिलिफ केम्पआव थांनानै थानो गोनां जादों आर्मिफोरजों हमनानै लांजानो गोनां जादों आर्मिजों गावथारहैजानो गोनां जादों पुलिसजों गावथारहैनो गोनां जादों बेखायनो दिनै हाग्रामानि मुं खोनाबानो मानसिफ्रा गिखाङो हाग्रामानि मुं खोनाबानो बुथारलायनाय न' सावलायनाय आर्मि केम्प CRP केम्प
उग्रपन्थी संगठनफोरनि केम्प बेखौ गोसोखाङो। प्रमद बर'नि नाम खोनाबानो गोजोन, सान्थि, जौगानाय, मिनिनाय, अनलायनाय, बिदा फंबाय सानलायनाय, हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनानै रायजो जानायनि मोनसे सावगारि बेरखाङो। बेखायनो 2025 इलेक्सना डान डिल। 2025निफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर' सारानो फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ आरो जों सराइबिल बिजाबनिफ्राय गोबां बिबांनि भट लानानै देरहानानै प्रमद बर' सारनि सरकाराव सामिल जानो थाखाय जों थियारि जानानै दं।